अके लोगोफोर नोंथांमोनखौ आं चेनेलाव खुलुमहरबाय बराय हरबाय आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव रायलायनो नागिरदों गोथार जुलि। गोथार जुलिया मा बुस्थु नोंथांमोना रावबो मिथिया जानो हागौ। गोथार जुलि माने गोथार पुरा गोथार, बे रावबो खालाय गैया रावबो मा गैया। गोथार जुलि गोथार जुलि माने मा बेनि ओंथिखौ फार्स्टआवनो मिथिना लाग्रोनाया मोजां। गोथार जुलि माने मा? गोथार जुलि माने गोथार, जायबा खालाय नङा, जायबा रावजोंबो बेबायदि जाफेराखै, जायबा बेबायदि रावजोंबो खालाय नङा। नाथाय जोंनि हारिनि गेजेराव बै सासेखौ दिनै गोसोथोबाय, बै सासेखौ गाबोन गोसोथोगोन आरो बै सासेखौ सबनिया गोसोथोगोन, बेबायदि जागासिनो दं। नाथाय बेफोरो गोथार नङा, बेफोरो खालाय गोजा। नाथाय बेफोर खालाय सिख्लाफोरखौ जोंबो मोनगोन नोंसोरबो मोनगोन, बेबायदि आरोना। गोथार जुलिनि जेबो ओंथि गैला। गोथार जुलिया मा? गोथार जुलिया जाबाय गोथार, हाबानि सिगां जेबो जायै गोथार, एकदमबारे निस्थार गोथार आरोना, जेबो खालाय नङि। आरो आजिखालिनि बे खोलि जुगावलाय सोरखौ गोथार होननानै मिथिबावनो? गोथार जुलिनि ओंथि गैयै जालांबाय। ओरैनो नामावल' गोथार जुलि जानानै मा जानो? सिङाव जेबो गोथारानो गैया, गोसोआव जेबो गोथारानो गैया। बेबायदिजों जेबो गोथार जुलि जाया। गोथार जुलि माने गोथार जुलि, गाजा गोमजायै गोथार जुलि बा निस्थार गोसोजों हाबा खुंनायखौ जों गोथार जुलि होनो। नाथाय आजिखालिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ मा होनबावनो? बैजों सानसे गाबोन, बैजों गाबोन सानसे, बैजों गाबोन सानसे, सोरबा बाइक गोनांजों थांगोन, सोरबा कार गोनांजों थांगोन, सोरबा साख्रि गोनांजों थांगोन। जेनेबा हमनानै ला आंनाव दा सासे गार्लफ्रेन्ड दं, आं दा बेखौ गोसोथोयो, आं दा जेबो साख्रि मावा, जेबो खामायाबो, अब्ला आंखौ आंनि गार्लफ्रेन्डआ गारनानै मानो थाङा जानो? थांगोन। बे सासे साख्रि मावनाय सेंग्रा, माबा मोनसे मावनाय सेंग्रा, बा आबाद मावनायानो जा, बा बाइक गोनाङानो जा, बा केटिएम गोनाङानो जा, बा कार गोनाङानो जा, बिसोरजों थांगोन आंखौ गारनानै। आंनाव मानोना साइकेल बोरायसो दं, साइकेल बोरायजों बिसोर गोजोना, मानोना मानसिनि जिउआव फैसायासो बांसिन देरसिन होनजायो बिसोरनि थाखाय। नाथाय मानसिनि जिउआव फैसाया देरसिन नङा, नोंनि बे गोसोआसो देरसिन। बे गोसोआ मोजांबानो फैसाया फैबाय थागोन आरो फैसाखौ जों मोनबाय थागोन। दा हमनानै लादो, दा गुवाहाटियावनो फैदों क'क्राझारनिफ्राय गुवाहाटियाव फैदों, बाक्सानिफ्राय गुवाहाटियाव फैदों, उदालगुरिनिफ्राय गुवाहाटियाव फैदों, फरायनो फैदों। गुवाहाटियाव सोरबा सेंग्राफोरजों लाइन मारिदों, गुवाहाटियावथ' फ्रिखा, रुमाव लांनानै माबा मोनसे जालायबाय, बे गोथार जाला, बे गोथार जुलियाव लाजाला। खिन्थु बेफोरखौबो जोंनि मानसिफोरा गोथार जुलि होननानै खालामगासिनो दं। गोथार सोदोबनि जेबो ओंथि गैया। माने गोथार सोदोबखौ जों ओरैनो रावावल' बाहायो, खिन्थु गोथारानो जेबो ओंथियानो गैला। गोथार सोदोबखौ जों रावावल' बाहायनो मोनगासिनो दं। गोथारा मा बुस्थु बेखौ जों रावबो बुजिनानै मोनला। गोथार मानसिफोरा गोथारैनो थानांगौ आरो खालाय मानसिफोरा खालायैनो थानांगौ। मानोना जायबा गोथार मानसिखौ लागोन, जायबा खालाय मानसिखौ लागोन, बेबायदि जानांगौ, मिथिबाय? आरो जोंनि बे बर' सिख्लाफोरखौ मा होनबावनो? बर' सिख्लाफोरा केटिएम गोनां, बाइक गोनां, स्कुटि गोनां, गराय गोनां, बेफोरखौल'सो नागिरो। माथो दंबावो? जेबो गैला। खालि बेबायदि सोरबा बाइक गोनांखौ लागोन, बांसिनानो नङा देसुन, गासिखौबो होनाखै आं, गासिबो बर' सिख्लाफोरखौ होनाखै। मथा मथि 20% बा 30% बर' सिख्लाफोरखौ आं होननाय जादों नोंथांमोननि सिगाङावनो। नोंथांमोना आंखौ कमेन्टआवथ' रायहरबाय थाखागोन, आंखौ सोरबा मोख्रा नुदों, सोरबा नोंखौ मोख्रा बायदि नुयो, नोंनि महरखौ आं नायनो सुखुवा, नों मा भिडिअ खालामबाय थायो, बेबायदि होननानै आंखौ दम हरबाय थायो। नाथाय आं बेफोरखौ जेबो साना। आं भिडिअ बानायबाय थागोन, आं मोख्रायानो नुथों बा सिम्पान्जियानो नुथों, आंहा बेफोरजों जेबो लाजिनाय गैया। मानोना आं भिडिअ खालामग्रा, भिडिअ क्रिएटर, आं भिडिअ खालामखानांगोन। मानोना मानसिफोरा मोजां मोनो, आंनि भिडिअखौ नायो आरो आं नोंसोरजों लोगो बायदि जानानै भिडिअ खालामो। मानसिफोरनि गोसोआव मा सानदों बेखौ आं बुंनानै होयो। बेनो आरोना आंनि बाथ्राया। दा गोथार जुलिखौ नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ। दानिया जों फैलायनोसै 2 नाम्बाराव फैलायनोसै जों दा। गोथार जुलियाथ' गोथार जुलि, बे जानानै थांबाय। गोथार जुलिनि उनाव मा जागोन? जेनेबा हमनानै ला बे सिख्लाया गोथार नङा, बे सेंग्रायाबो गोथार नङा, बिदिबाथ' थिगैनो दं। जुदि सासे सिख्लाया गोथार, सासे सेंग्राया गोथार, बेबादि थिगैनो दं। दा हमनानै लादो सिख्लाया गोथार नङा, सेंग्राया गोथार, बेबायदिबा मा जागोन? सेंग्रानि गोसोआव मा सानगोन? बेफोरखौ साननांगौ। बेखायनो बेफोरखौ हाबानि सिगां खोन्थाना लायनाया साबसिन। खोन्थाना लालायनांगौ, बा गोथार नङाबा गोथार नङा, गोथार नंगौबा गोथार नंगौ, बेबायदि खोन्थाना लालायनांगौ। आरो सोंग्रायाबो सोंनो लाजिनाङा, सोंनांगौ। आजिखालि 2019, दा 2019 मुगा आरो बे खोलि मुगा, खोलि जुग बियो। खोलि जुगाव रावखौबो लाजिनांगौ गैया, गिनांगौ गैया। खोलि जुगाव गावजों गाव दानथारलायनाय, गावजों गाव फुथारलायनाय, गावजों गाव हिंसा, बेबायदि जोबनो थांखाया। बेखायनो रावखौबो लाजियालासिनो डाइरेक्ट सोंनाया गाहाम। खोलि जुग सफैखाबाय। गोदोनि आबै आबौनि जुगा गैला, दा खोलि जुगसोखा। अब्ला नोंथांमोना बेखौ लाजिनानै जेबो बाथ्रा गैया, लाजिनो गोनां जेबो बाथ्रा गैया। नोंथांमोना सोंनानै लाबानो जाबाय। जेनेबा हाबानि सिगां नों गोथार नङा, बा गोथार जुलिखौ नोंथाङा माबायदि मोनो, बेबायदि सोंबानो जाबाय। गोथार जुलिया माने गोथार जानांगौ आरोना, पुरा गोथार जानांगौ। आरो जुदि नोंथाङा गोथार नङा, अब्ला मालायखौबो गोथार लुगैनाङा। आरो जुदि नोंथाङा गोथार, अब्ला मालायखौबो गोथार लुगै। आरो जुदि नोंथाङा गोथार नङा, गोथार लुगैनाङा आरोना। बे आंनि बाथ्रा, बे आंनि गोसोनि बाथ्रा। बे आंनिल' बाथ्रा नङा, बे गासिबो बर' सेंग्राफोरनि बाथ्रा आरो बर' सिख्लाफोरनि बाथ्रा। हाबा जानाय बेबायदि नङा। नायनानै हाबा जानायाबो बे गुबुन गोसोथोनाय दंखायोमोन जानो हागौ, बेजों खालाय जाखांबायमोन जानो हागौ, बेबायदि नङा। गोथार जुलि खालामनो लुगैदोंबा सोंग्रोनांगोन, मिथिग्रोनांगोन बे सिख्लाया माबायदि, बे सेंग्राया माबायदि, बिसोरनि गेजेराव माबायदि सोमोन्दो दं। गोदो सेंग्राया माबायदिमोन बे सेंग्राया, गोदो सिख्लाया माबायदिमोन बे सिख्लाया,
बेबायदिखौ नायबिजिरग्रोनांगोन बेनि उनावसो जों गोथार जुलिखौ लुफुंनो हागोन गोथार जुलिखौ जों खुंफुंनो हागोन अब्लासो रायजोफोराबो मोजां मोनगोन आरो जायबा हाबा खालामग्रा जायबा गोथार जुलि खालामग्रा बिसोरनि गोसोआबो स्रां मोनगोन बेखायनो गोथार जुलिनि सिगां मिथिना लानाया बयनिसायबो गोनांथि रायजोफोर गोथार जुलिनि नामाव अमा जादों बोरमा जादों दाउ जादों जुमाय लोंदों बायदिसिना जादों बायदिसिना लोंदों नाथाय गोथार जुलिया मा बेखौ रावबो नायबिजिराखै गोथार जुलि माने मा बेखौ रावबो नायबिजिराखै खालि जानाय लोंनायावल' गब'सोनानै दं हाबा जाबाथाय अमा जानांगौ हाबा जाबाथाय ना जानांगौ इसानाव ना बेदर गैयालै इसानाव आं गोथार जुलि जानो थाङालै बेबायदि आरोना जोंनि मानसिफोरा बेबायदि बेदर ना गैयाबाथाय हाबा जानो थांलायि बेबायदि मानसि बुहुद नुबाय आङो नुबायबो थागोन बे जोबखाया बेदर दंबासो थांग्रा बेदर गैयाबा थांग्रा बे माबा मोनसे जाबाय नामा बिदि जानाङा रायजोफोर बिदि जानाङा हाबाखौ गावबागाव रायजोनि हाबायाव जानो थांनांगौ गासिबो अब्लासो मोजां मोनलायनाय थागोन अब्लासो अनलायनाय थागोन अब्लासो गोथार जुलिया जानानै थांगोन बिदि नङा जे अमा बेदर दंलै बिसानाव ओंखाम जाहैनांगौलै हाबायाव बेबायदि साननानै मालाबाबो थांनाङा नों गोथार गोसोजों थां गोथार जुलिखौ जानानै फै गोथार गोसोजों बेबायदिसो लोगो स' गाइस नोंथांमोना बे गोथार जुलिनि बाथ्राखौ मिथिबाय जानो हागौ माबायदिया गोथार नङा बेबायदि बाथ्राखौ मिथिबाय जानो हागौ नोंथांमोना कमेन्ट गेजेराव खोन्थाहरदो माबायदि मोनखो दिनैनि बे भिडिअखौ अब्ला दिनैनि भिडिअखौ बेनो फोजोबनोसै लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम बेबायदिनो भिडिअ आंनि चेनेलाव नोंथांमोना नुबाय थागोन आरो लाइक खालामाखैबाबो लाइक खालाम आरो जुदि कमेन्ट खालामनो लुगैदों कमेन्ट खालाम कमेन्ट बक्सआ नोंसोरनि सिखा कमेन्टआव नोंथांमोना मा खालामनो गोसो नोंथांमोननि गोसोजों कमेन्ट खालाम रावनिबो बाथ्रा लानानै कमेन्ट खालामनाङा बे मानसिया बया बेबायदि मानसि बया होननानै मानसिफोरा खोन्थालाबायगोन बिसोरनि बाथ्राखौ लानाङा नोंथांमोननि गोसोआव आंनि सायाव मा साननाय दं बेखौ कमेन्ट खालामनानै खोन्थाहर रायजोफोर जै बर' हारिनि